जोंनि सासे मेंनो रोङै आफस बिहीन जेब्लाबो बर'फोरनि खौसेथिखौ हास्थायग्रा खौसेथिनि थान्दै आबसुनि बारग' अर्गेनाइजिं सेक्रेटारि सासे गुनगोनां फोरोंगिरि बारग' BLTनि दैदेनगिरि खौसेथि बर' सुबुं आफादनि गायसनगिरि आफादगिरि BTC आरो BTR मोननै सुक्तिनि सागानगिरि गुबुन गुबुन हारि माहारिखौ लाना GNSMनि गायसनगिरि आफादगिरि BKWACनि CEM जोंनि बिदा गेदेर मिहिनीश्वर बसुमतारीनि बिथाङा खननै गुवाहाटी आरो चेन्नाईआव GB लेब सार्जारि खालामनायनि उनावबो देहाया मोजां जायाखै। देहाया थाबैनो मोजां जानायनि गोग्गो देहानि बिगोमा जाफिननो हानायनि आफा इसोरनाव गोसो गोथारै बोर बिबाय। आसा खालामो बिथाङा गोग्गो देहानि बिगोमा जानानै गासै बर' हारि खौसेथिखौ आरो गोजोननि थाखाय हाबा मावनायजों लोगोसे BTRनि बायजोनि बर'फोरनि रांखान्थि समाजखान्थि सोलोंथाइ गासै बिथिङाव जौगानायनि BKWACनि आद्रा थानाय खामानिखौ मावफुंहोनो हाथों। गोजोन्थों। मिरु खौसेथि बर' सुबुं आफादगिरि मनरनजन बसुमतारी।